खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव आङो गोदान भिडिअ लाना फैलायबाय भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना भिडिअआ जाहैबाय रं नाम्बारनि आरोना रं नाम्बारजों रायलाय बा रं नाम्बार रायलाय लोगो हमलायनानै हा रायजो राजाफोरजों माने हाबा होजादों आरोना साबायखर रायजो राजाफोर नोंसिनिसिम जेनेबा हमनानै हाबा होनायनि थाखाय जेबो नङा जेनेबा बिसोरनिबो गोरोन्थि गैया आरो माने भुल गैया मानो होनबा बिसोर सेंग्रा सिख्ला नालाय हाबा जायि बा हाबा जायो हौवायाबो हाबा जायो हिन्जावाबो हाबा जायो नालाय बेयाव माने गोरोन्थि बा भुल गैया आरोना हा मोजांनि खोथा जेनेबा नै बिदि रायलायनायखौ जुदि लोगो हमलायनाय नुयोबा जे हमनानै हाबा होनांगौ आरोना बिराद मोजांनि खोथा खिन्थु खोथाया जाहैबाय नैबेसो जाय हाबा जाखांनाय हिन्जाव बा हाबा जाखांनाय हौवा बा गथ' गोनांखा हिन्जाव बा गथ' गोनांखा हौवा नै बिसोरसो माने रं नाम्बार रायलायनानै माने लोगो हमलायो बा गुबुनाव खारोना नै बिदिखौ मोनबासो सौथारजोबनांगौ बेबु थेबुखौ होजोबनांगौ आरोना आंथ' सहायनो हाखाया सौग्लिजोबनो गोसो जाखायो नै बिदिखौ ना नोंथांमोनाबो निस्सय रागा जोङो जानांगौ ना रायजोफोर माने बिदिखौ हले नायनानै थानाङा लागावखानांगौमोनबाथाय थामाथाम दामखानांगौ थिगसे दामनानै फुरा मस्लाखौ होखानांगौ आरोखि ना नै बिदिखौसो आं नायनो हाया बिराद मोजां जादों आरोना बेयो माने सेंग्रा सिख्ला नालाय रं नाम्बार जाखायोखा जेनेबा जाया नङा दालाय मबाइल जुग जाहैबाय ना बेफोरलाय जाखायोखा बेफोर जेबो नङा आरोना सेंग्रा सिख्लाया जायोबा जेबो नङा खिन्थु सेंग्रा सिख्लाफ्राबो हाबाल' लालायनांगौ आरोखि ना बा हाबा होनांगौ आरो मोनोबा सोरबा हमनानै मोनोबा नैबेसो आरोना बिराद मोजां मोनदों आं रायजोफोर नोंसिनिसिम जुदि हमनानै हाबा होनायखौ बिराद मोजां मोनदों आरोना बिराद मोजां खामानि मावदों हा बिराद मोजां आरोना खिन्थु आं बार बुंहरबाय हाबा जाखांनाय जे गथ' गोनांखा हिन्जावफोर बा गथ' गोनांखा हौवाफोर बिसोरखौ मोनोबा खिन्थु गारनाङा रायजोफोर आं बेखौसो खावलायहरो गासिबखौबो आं खावलायहरो बेफोरबायदिखौ मोनोबा ना गारथारनाङा आंथ' सौग्लिजोबखागोन मोनोबा आंथ' गारखाया बिदिखौ ना थ' मोजांनि खोथा नै बेखौनो आं माने नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो थाखाय भिडिअ लानानै फैनाय जाबाय आरोना जाहाथे बयबो मिथिथों बा बयबो माने मोजां साननानै थाथों आरोना जे मा खालामनांगौ आं मा खालामनांगौ बेखौ बुंखाबाय नोंथांमोना गोसोआव लानानै खामानिफोरखौ मावबानो जाबाय आरोना इयुनावहाय थ' लोगोफोर आङो भिडिअखौबो प्ले खालामना होगोन जे बिथांमोना हाबा होनायखौ बा हाबा जाहोनायखौ आरोना हमनानै हाबा जाहोनायखौ नोंथांमोना निस्सय गावनि मेगनजोंनो सुखुजोंनो नायलांबानो जाबाय आरोना बिराद मोजां जादों आरोना हाबा होनाया बिराद मोजां जादों नोंथांमोनाबो दे नायलांदो आं स्टार्ट खालामसै भिडिअखौ थ' लोगोफोर नोंथांमोनाबो एसे रंजाफाबाय जानांगौना गोसोआवहाय माने हाबाखौ नायनानै मोजां माने हाबानि सम बा जोंबो नुनानै रंजाफानो मोजां मोनबाय जेनेबा मोजां मोनदों जेनेबा मोजाङानो मावदों रायजोफ्राबो आरो जे बिसोरबो हाबा लालायलायदों मोजाङानो जाबाय आरो आसा खालामो बिसोर जेनेबा मोजाङै मोजां संसार जालांबानो जाबाय आलो गोजोन खुसियै न'खर संसार जालांबानो जाबाय आरोना नैबेखौसो माने आसा खालामो बा हास्थायो आरोना बयबो रायजो राजाफ्राबो बेखौनो हास्थायगोन आंबो बेखौनो हास्थायो आरोना जाहाथे मोजाङै मोजां संसार मोनजालांथों मोजाङै मोजां संसार जालांथों बेखौनो हास्थायो आरोना थ' लोगोफोर जायफोर दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा गिबियावनो साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे नेक्स्ट भिडिअआव थाबैनो नटिफिकेसन मोननानै आंनि भिडिअखौ नुहैबाय थानायनि आरोना आरो लोगोसेनो मोजां मोनहाबथारदोंबा जुदि मोजां मोनदोंबा लाइक थुनानै होदो बेजों लोगोसेनो शेयारबो खालामना होदो आरोना थ' आं भिडिअखौ गोबाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन दे बाय